Hello everyone, welcome back again. लोगोफोर फिन खेबसे चेनेलाव बयखौ बरायग्रोनानै लानाय जाबाय। नैबे समावहाय फिन खेबसे बयनिसिमबो गोरबो सिंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। आङो फिन खेबसे आपडेट्स लानानै फैफिनबावनाय जाबाय। गोसो गैयामोन, जोबोद गगा मोननाय जादों आरो गुजुनाय, थ' माथोआबो बायजोबनाय बायदि जादों आरोना एसे ओंखारबोआ जायो। थ' जियानो हक लोगोफोर, थेवबो आङो फिन खेबसे फैफिनबावनाय जाबाय। जोङो बयबो मिथिखानो मोन्दों, दाखालि बावै मोनसे भिडिअस आंबो आपल'ड खालामदोंमोन, जेरावनाखि जोंहा ब्रादार एमजे नेथिंआ आपल'ड होखानाय ना लटारि। थ' निस्सय आपडेट्सखौहाय मोनखाबाय। बेबायदिनो केसफोर बायदिसिना बेबायदि होनायबो बेबायदि जाबाय होननानै जोङो मिथिनो मोन्दों ना कर्टआवहाय। थ' जियानो हक, आङो आरो बांद्राय भिडिअस लटारिनि सायाव लाबोनो सानाखै। दा बिदिब्ला जोङो गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांदिनि। जोंहा आपडेट्सआ जाहैबाय बेनो PM किसान, जिथुनाखि रां हाबनो गोनां ना, एबारावहाय एसे लेट जानायखौबो नुनो मोनबाय। गेजेराव दावराव दावसि बेबायदि जाबायना, दा गोबांफ्रानो मोननाय नङा होननानै जोङो मिथिनो मोन्दों। नेनानै थानोसै, जायफोरना बेबायदिनो FTO प्रसिडा इएस जागोन ना, निस्सय मोननो हागोन, जोङो सिन्था खालामनो गोनां गैया। थ' EKYC खौ जोङो आपडेट्स खालामनानै लायोब्लानो जाबाय, आरो बेबायदिनो मोननांगौफोरा मोनगोन आरो मोननाङैफोरा जोङो मोननाय नङा ना। थ' जोङो नेनानै थानोसै थारिखसिम, जेब्ला थारिखआ फैगोन अब्ला जोङो मोननो हागोन। थ' बिदिब्ला गुबुन मोनसे आपडेट्सआव थांबावदिनि। जोंहा गुबुन मोनसे आपडेट्सआ बेनो जाहैबाय, दा गुदुं गुसु बाराथ' फैखासिगोन, पलिटिक्स ना। थ' जोंहा इलेक्सनाबो फैनो थांगासिनो दङ। जोङो मिथिनो मोनखाबाय, आपडेट्सफोरखौ जोङो मोननो हाखाबाय निउसफोरनि गेजेरजोंहाय ना। थ' बेबायदिनो मामायाबो फोसावनानै होलांखाबाय, आरो जोंहा मानगोनां BTC बा BTR नि चिफ प्रमद बर' साराबो बेवहाय मोजाङैनो बेखेवनानै होलांखाबाय, थ' फोरमायनानै होलांखाबाय। एसे आङो क्लिप्सखौ होनानै होगोन। जोङो बयबो मिथिनो मोनखाबायना, बेबायदिनो अखा बांखा जोबखांनानै जोंहा जुन जुलाइ ना, मथा मथि एप्रिलनिफ्रायनो स्टार्ट जायो बेबायदिनो अखायानो अखा। थ' जुन जुलाइसिम फ्राय अखायानो थाखायो। थ' दा सेप्तेम्बर दानावहाय बेबायदिनो BTC नि इलेक्सना खुंजागोन जाहैदोंना। नेनानै थानोसै सेप्तेम्बर, आरो फासयनाय जायोब्ला अक्ट'बर। थ' बे दान मोननैनि गेजेरावहाय इलेक्सना खुंजागोन। थ' एसे आङो क्लिप्सखौ होनानै होलांनि लोगोफोर। जोङो बयबो मिथिखानाय आपडेट, थेवबो आङो लेटलिबाबो भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय। अखा बांखा जोबखांनानै जिहेतु इलेक्सननि बोसोरा जोंहा फैबाय, सेप्तेम्बरनि गेजेराव बिसायख'थिया जानांगौ। आरो चिफ मिनिस्टार बिथाङा बुंनाय बायदिनो जों बयबो हास्थायदों जे जोंनि फैगौ सेप्तेम्बर दानाव एबा सेप्तेम्बर अक्ट'बरनि गेजेराव जोंनि बिसायख'थिया जानांगौ। बिदिब्ला लोगोफोर, जोङो बयबो नेनानै थादिनि, आरो सम फैयोब्लानो ना, थ' भटखौथ' आरो होखानांगोन, होआलासिनोबो थानो हायाना, थ' होथारनांगोन। थ' नेनोसै, आरो समा सफैयोब्लानो अखा बांखा जोबखांनायनि उनावहाय ना, थ' सेप्तेम्बर अक्ट'बर दानाव जोङो बेबायदिनो भटखौ आरो होफिननो मोनसिगोनलाय। आरो लोगोफोर, आपडेट्सआ बेखिनियानोमोन। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों, बाय बाय।